बै रायग्राफ्राथ' बिपिएफआव दंना जायफोरा रायो प्रमद बर'खौ बिना गयारिखौ अमा बानायो बिसोरो गाज्रि ओइ थफसिगालि लाजिया नोङो प्रमद बर'नि खोथा लानो बर' बिमानि खुगाया बेबायदि नङा थफसिगालि अमा साइज जेरै अमाया बे बेलाथि अमाया गामलासे आदार जायो थिग बेबायदि प्रमद बर'निफ्राय नासो मोनजादों नालाय खोथाखौ बुंदों थफसिसो गालिलि अमा साइज हाबसोसो मोखाङा दा प्रमद बर' सारखौ जिग' रायग्रा इउटुबारफ्राबो सिरि उन्दुनानै दङ बहा उन्दुनानै दं नागिरखुमागासिनोसो आंखौ मानो रायदियालाय दा आंखौ रायबासो बिस्रा माबाया मा होनो भिउआ बारायो बेजोंसो फैसा मोनोनो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेमा रायजो राजा आब' बिनाखौ सोर बांगाल बा सावथाला दांनायमोन मोखाङाव जोंनि खोनानो मोननाय मथे जेब्ला उन्दैयाव गामि खाथिनि सोरबा बांगाला गाबबाय थानायखाय दांदों जाहैदों मोखाङाव बे मोखाङाव माने उन्दैयाव नारनायानो मोखाङा बे हाबसोसो थफसिसो जादों जाहैदों आंनि चेनेलनि नायगिरि गेदेमा रायजो राजा जाय आब' बिनाया मानो मोखाङा थफसिसि उन्दैयाव गाबबाय थानायनि मोखाङाव दांनानै माने एसे नारनायानो बे मोखाङा हाबसोसो थफसिसो जादों जाहैदों अमा उदलिलि जादों जाहैदों जोंनि खोनानो मोननाय मथे गामि हाबदों बेयाव हाबनानै आङो रायजो राजानाव सोंदों नोंथांमोना दिनै इउपिपिएल आरो बिजेपिनि सरकाराव मा मोननो हाखो बिथांमोना होनदों गोजोननायखौ मोनदों बेनि ओइ थफसिगालि अबा सान्थि फैखो लासिंसिं बे जेलाव थाग्राफोरनि न'आव थांनानै थां खबर लायथां मालाबा मोनजानाय मालाबा मोनजायै गथ' गथायखौ स्कुलाव मोजाङै गाननाय जोमनाय हरनो हायाखै थफसिगालि लाजिया प्रमद बर'खौ थगाय लांनानै बे खोमायाव सना गाननाया सोरनि बे गन्थ'आव गाननाय सनाया सोरनि जोंनि खोनानो मोननाय मथे दिनै 1000 जन माने महिलाफोर जयेन जागोन दिनै 500 जन जयेन जागोन बेबायदि थगाय लाङो जाहैदों प्रमद बर'खौ जोंनि खोनानो मोननाय मथे थफसिगालि लाजिया बबेनि गथ' बियो अमा थोरसिसे जाग्रा साइज थगायसुलि जोंनि खोनानो मोननाय मथे जोबोद उन्दैयाव थगायसुलि खाथारगोन जाहैदों आब' बिनाया जोबोद थगायसुलिमोन जाहैदों उन्दैयाव आरो दाबो गावनि साखाथि फाखाथिनि गामिनि रायजो राजाफोरनिफ्राय खोनानो मोननाय मथे जोबोद थगायसुलिखा जाहैदों मानसिखौ नायबा सिनायखायो गुस्थि हाबसोसोनो गामलासे माने आदार जाग्रा अमा साइज नुखायो गुस्थि हाबसोसो मोखां हाबसोसोनो एसे लाजिनो सोलोंलै आब' नों बे ससियेल मिडियायाव बारा दाफैबाय था प्रमद बर'आ रागा जोंदों जोंनि खोनानो मोननाय मथे आस' माथो नों ससियेल मिडियायाव फैनानै खोथा बुंबाय थायोनो जोंनि खोनानो मोननाय मथे प्रमद बर'आ नोंखौ रागा जोंदोंनो आस' थगाय नों फैसा लायबाय थायोनो दिनै 100 जन गाबोन 200 जन समफोर 500 जन समफोर 1000 जन महिलाफ्रा जयेन जागोन होननानै थगाय लायबाय थायो जाहैदों 25आव नोंखौ प्रमद बर'आ आउट खालायगोन जाहैदों जोंनि खोनानो मोननाय मथे अमा हाबसो अमा साइज गामलासे आदार जाग्रा साइज अमा सेरसे जाग्रा साइज नोंहा मा न'खर गैया नामा गथ' गथाय गैया नामा गारबोनाय समाव थगायाखै नोङो बिटिसि इलेक्सनाव जेराव थांनानै खबर लायथां बै केस गोनांफोरनि न'खराव थांनानै खबर लायथां जायफोर मुंख्लं जानाय खबर लानो थां बुंदोंमोन बेयाव गोबाङानो होनदों नों मिथिया होननानै बुंदों जे जायफोरा गथ'फोर जि ससियेल मिडिया सालायो बिपिएफ सापर्टारफोर बिथांमोना आंखौ गाज्रि मुं सुनानै रायदों बुंदों आं जेबो फाजाया रायनो सोरबा इउटुबारफ्रा खुगा सानानै सिरि थाजोब्बाय आंखौ अमा बानायग्राफ्राबो सिरि थाजोब्बाय नुबाय जोंनि बर' इउटुबारफोर नुबाय अमा उदलिया मा बुंदों उदलिलि अमा बायदि जुदि आदार जायोबा जद गुन्दै जागोन बियो थफसिगालिया मानसियानो अमा साइजखा माबायदि नंखाय खोथा बुङो जोंनि बर' इउटुबारफ्रा प्रमद बर' आरो नों बर' समाजनि गेजेराव थगायसुलि नालाय नोंसोरखौ बुंनानै जेबो लाब गैला गेदेरमा रायजो राजाफ्रा बुंदों बे थगायसुलि बर' बिमा जानो सोर बर' बिमा बा बर' राव आरो दख'ना गाननो फोरोंदों नोंखौ बर' बिमाफ्रा बायदि नंखाय राव बुंग्रा रावबो गैया जेब्ला बिटिसि इलेक्सनाव मा बुंदोंमोन नोंहा जाथि खुरमा दंना गैया ना गथ' गथाय दंना गैया लाजिया नों उदलि गालि जेब्ला नों बिटिसि इलेक्सनाव मा बुंदोंमोन नों सासे बर' बिमाबा बे जेराव थाग्राफोरनि न'खराव थांनानै नोङो उदिस लायथां जायफोर एक्स एन डि बिफोरनि केस गोनां बिथांमोननि न'खराव थांनानै खबर लायथां अमा उदलि सालाया जेरै फिदों ओरैनो जादों नामा ना उदलि
प्रमद बर'खौ बुंनानै जेबो लाब गैया नोंखौ बुंनानै जेबो लाब गैया आरो बायसान्सआव जुदि बिटिसि इलेक्सनाव जुदि आरो 25 आव देरहायोबा प्रमद बर' सारनि सारि सुनोबो समाया थगायसुलि जेरै नोङो नंखाय खोथा बुंनानै बिटिसि इलेक्सनाव नों मा बुंदोंमोन हा अमा उदलि लाजिया नों बावबाय नोंनि जाथि खुरमानाव सों नोंनि गथ' गथायनाव सों अमा उदलि इउटुबारफ्रा दिनै नोंसोरखौ बुंनो लाजियो थगायसुलि लासिं सिं अमा उदलिलिनो साइस गैया बाइस गैया साइस नांलाया र' बर' बिमाफ्रा सैथो खोथा बुंबा साइस नांलाया नों सासे बर' बिमा जानो समाया थबसि गालि दिनैनिफ्राय नोङो ससियेल मिडियायाव फैनो नोङो एसे लाजिनो सोलों जोंनि खोनानो मोननाय मथे गेदेरमा रायजो राजाफोरनिफ्राय जों खोनानो मोननाय मथे उन्दैयाव गाबबाय थादोंमोन जाहैदों बे गामि खाथिनि बांगाला मोखाङाव नारना हरनायानो बे थबसिसि जादों जाहैदों प्रमदफोरखौबो थगाय थाखा लांबाय थायो जाहैदों दिनै 1000 जन माने महिलाफोर जयेन जागोन दिनै 500 जन जयेन जागोन बेबायदि जोंनि खोनानो मोननाय मथे बिसिबां सैथो मोनथिया रायजोफोर माने प्रमद बर'आ बुंदों जाहैदों बे बिनायाचा थगायसुलिलै थगाय थाखा लांबाय थायो बेखौ बायसान्सआव जुदि 25 नि इलेक्सनाव देरहायोबा आउट खालायनांगौ होननासो बुंदों जाहैदों प्रमद बर'आ नंगौ सालायाव नायबानो सिनायो गुस्थियाव नायबानो सिनायो महरखौ नायबानो सिनायो अमा जुदि अमाया जेरै आदार जायोबा बे गामलासे आदार जाग्रासो बियो मानो होनबा जों जेरै खोथा होदों ओरै मावगासिनो दङ रायजो राजा आइ आफाया मिथिगौ जों जेरै खोथा होदों थांनाय बिटिसि इलेक्सनाव जोङो बुंदोंमोन 75,000 होगोन सेल्फ हेल्प ग्रुपनो